UPPL long live BTCआव आथिखालाव BJPजों जुथाइ सरकार सालायबाय थानाय UPPL राजखान्थि दोलोनि थिखानाय नेमखान्थि बायदियै 3 बोसोर बारलांनायनि उनाव गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जायो। बेबायदिनो दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव जिल्ला UPPL राजखान्थि दोलोनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दाफुंनाय जायो। दिनै UPPL दोलोनि गोजाम आफादखौ MLA जिरन बसुमतारिनि दैदेननायाव सिफायनाय जायो आरो गोदानै दाफुंनाय आफादाव बिथांखौ जोथोनगिरि महरै सायख'नाय जायो। बे हाबाफारियाव अनिन्दै बसुमतारिखौ आफादगिरि आरो उत्पल सरेन आइनान हकखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नानै गोदान आफादखौ दाफुंनाय जायो। बे हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा जिरन बसुमतारि, विल्सन हासदा, जयन्त बसुमतारि, उकिल मुसाहारिमोनजों लोगोसे UPPLनि दैदेनगिरि आरो मावथिफोराबो बाहागो लादोंमोन। दिनै जोंनि गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि थाखाय मोनसे गाहाम रादाब होननानै बुंनांगोन। जों टार्म मिटिं सेसन जानाय लोगो लोगो दिनै जोङो गोजाम आफादखौ सिफायनायजों लोगोसे गोदान आफाद दाबाय आरो बे गोदान आफादाव अनिन्द बसुमतारिखौ आफादगिरिजों लाफानानै उत्पल सरेनखौ गाहाय नेहाथारि आरो आइनान हक बिथांखौबो गाहाय नेहाथारि लानानै गासै बिबानगिरिफोरखौ जोङो मोनसे आबुं आफाद दाफुंनानै लानाय जाबाय आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव गसाइगाव जिल्ला UPPL दोलोआ गोदान बिबानगिरिफोरनि गोदान कमिटिनि जे हाबा मावनाय बेजोंहाय जोङो बे ओनसोलाव जोंनि UPPL दोलोखौ गोजौ फारसे जों लांनो हागोन आरो रायजोनि सिगाङाव थांनानै जोंनि बे गोदान आफादा मोनसे गोख्रों हाबाफारि लानानै गासैबो बिथिङाव खामानिखौ मावगोन आरो आथिखालाव जिहेतुके UPPL दोलोआ BJP दोलोजों जुथायै थाफानानै जोङो BTR आरो आसाम सरकाराव जोङो क'लिसन सरकाराव दङ आरो नोंथांमोना मिथिगौ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTRआव मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो आसामावबो जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव गोबां हाबाफारिया दा जागासिनो दं। दा बेनिखायनो जों मिजिंथिदों जोंनि BTR सरकारनि जे एजेन्डाफोर दङ बेजों गोरोबफानानै जोंनि गसाइगाव UPPL दोलोआ जिल्ला आफादा मोजांथारै खामानि मावगोन आरो बे जिल्ला आफादनि सायाव जोंहा गासैफ्राबो बयहाबो जोंहा फोथायनाय दङ आरो आङो गोजाम आफादनि सासे आफादगिरि जानानै गेदेरथार मोनसे बिथांमोननि सायाव फोथायनाय दङ जे बिथांमोना जोंनि जिल्ला आफादखौ दैदेनलांनांगौआव निस्थारै गोजौ फारसे लांनांगौआव निस्सय बिथांमोना सक्षम जागोन आरो बिथांमोना निस्सय बेखौ लांनांगौनि थाखाय जे बिथांमोना खामानि मावनांगौ बे बिथिङै बिथांमोना बिथांमोना जों नेतृत्व होगोन बिथांमोना जेरै बिथिङैबो खामानि मावनायनि केपासिटि बिथांमोना दङ। दा बेनिखायनो जोङो साफ्रोमबो रंजानाय दङ जे बिथांमोननि सायाव फोथायनाय दङ बिथांमोना गोख्रों मोनसे जोंनि बे जिल्लाखौ हाबाफारि लानानै बिथांमोना मोजां मोनसे बेराफारसे लांनो हागोन होननानै आङो गिबियावनो जोंनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो रोनगोरा नार्जारि बिथांखौ आं अनेक धन्यबाद होयो आंखौ दिनै आफादगिरि सायख'नायनि थाखाय। आङो जेरैहाय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जे डाइरेक्सन होयो बे हिसाबैनो आंनि टाइमाव बे संगठन दलखौ सब जाथि जनगोष्ठीखौ लानानै बिसिबां आगय थांनो हायो बिसिबां गिदिर खालामनो हायो बेखौ आं नाजागोन आरो दिनै जोंहा अनेक समस्या दङ देशआव थाखा फैसानि समस्या बेमार आजारनि थाखाय बे जानाय दा जुद्ध जागासिनो दं बेफोरनि थाखाय आर्थिक अबस्था बिराद गाज्रि ओंखायनो रायजो राजाफ्राबो अनेक रेस्टलेस जानानै दङ अनेक आसा खालामनानै दं सरकारनिफ्राय खिन्थु जोंनि सरकारा दिनै बोसोरसेल' जादों दा बे बोसोरसे जानायाव एक बोसोरानो जोंहा इलेक्सन जाबाय थादों ओंखायनो खामानि मावनो हायाखै दा नैबे मार्चनिफ्राय जोंहा गोदान बोसोर फैगोन बे गोदान बोसोरनिफ्राय जोंहा अनेक खामानि मावनांगौ दं। दा आंखौ सायख'नायनि खारना जाहैबाय बे मोनसे नियम जे मोनसे कमिटिया 3 बोसोरनि थाखाय थायो 3 बोसोरनि उनाव गोदान महरै गोदान आफादगिरि बानायो बेनि खारना जाहैबाय आं आफादगिरि हिसाबै जे आं गासिबो मिन्थिजोबगौ बे नङा आंखौ खामानि सोलोंनोबो मोनसे राहा होनाय जादों पार्टिनिफ्राय आरो बे खामानिखौ आं मावलांगोन नोंथांमोनानो नुगोन दिनैहा जों आराम्भनिल' आंहा बारा बुंनांगौ गैया किन्तु गाबोन समफोरनिफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनबाय थागोन
आरो बे पार्टिनि थाखाय जेखौ मोजां जानांगौ बयबो जनगोष्ठीखौ लानानै बेखौ आं खालामलांगोन।